खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान जब आपडेट लानानै फैलायबाय। इन्डियान पस्टनिफ्राय मोनसे गोदान पस्ट ओंखारदों। नोंथांमोना गोसो गुदुं जाना दंब्ला नैबे पस्टआव अनलाइन खालामना लानो हागोन। अनलाइना जागासिनो दं। नोंथांमोना अनलाइनखौ थाबैनो खालामना लानो हागोन। नोंथांमोननि थाखाय नैबे एडभार्टाइजआव आं मोननैसो नोंथांमोननो जब आपडेट हिसाबै फोरमायलांसिगोन। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय स्किप खालामालासिनो नायलांबानो जाबाय। टटेल पस्ट हिसाबै मा दंनो 38,926 ग्रामीण डेस्क सेवक। नोंथांमोना नैबे पस्टआव अनलाइन खालामनो थाखाय नैबे अफिसियेल वेबसाइट होदों लोगोफोर। बेहाय थुनानै नोंथांमोना बेखौ सार्च खालामनानै नोंथांमोना अनलाइनखौ खालामना लानो हागोन। नोंथांमोननि थाखाय आं डेसक्रिपसन बक्सआव लिंक होनानै दोनखागोन। नोंथांमोना डेसक्रिपसन बक्सआव थांनाबो अनलाइनखौ खालामना लानो हागोन। आरो नैबे एडभार्टाइजखौबो आं नोंथांमोननो डेसक्रिपसन बक्सआव होना दोनखागोन। नोंथांमोना डाउनलड खालामना फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो सर्ट आपडेट खिनिखौल' फोरमायना होसिगोन। लोगोफोर मा होनदों नैहाय एंगेजमेंट शिड्युल इज एस आन्डार मा होनदों वानाव एप्लिकेसन साबमिट स्टार्टेड। अनलाइन साबमिटआ मा होनदों लोगोफोर मानिफ्राय स्टार्ट जादों 2/5/2022। माने मा होनदों मे दाननि 2 तारिखनिफ्रायनो अनलाइना जादों लोगोफोर। बेनि उनाव मा होनदों एप्लिकेसन साबमिट एन्ड डेट। जोबनाय अनलाइन डेटखौ मा होनदों 5/6/2022 जुननि 5 खालार खालि नैबे अनलाइना जोबगोन लोगोफोर। नोंथांमोना बेनि आगोलावनो अनलाइनखौ खालामना लाबानो जाबाय। थार्ड नाम्बाराव मा लिरदों लोगोफोर मा होनदों एसएल केटेगरि। बेनि उनाव मा दं मिनिमाम TRCA फर हर्स लेभेल 1 इन TRCA SLAB। बेहाय मा होनदों नाम्बार 1आव BPM। BPM हिसाबै मा होनदों रेसखौ लिरनो हादों लोगोफोर। नैबे सेलारिबो जानो हागौ। नोंथांमोना बेखौ सेलारिखौनो हमना लाथ'दो। 12,000 लिरनो हादों लोगोफोर। बेनि उनाव मा होनदों ABPM डेस्क सेवक। बेहाय मा होनदों 10,000 हिसाबै लिरनो हादों। सेलारिखौनो हमना लानांसिगोन बेखौ। बेनि उनाव मा होनदों इलिजिबिलिटि। एज हिसाबै मा होनदों मिनिमाम एज 18 इयार्स आरो मेक्सिमाम एजआ मा होनदों 14 इयार्स लोगोफोर। नोंथांमोननि एजआ जुदि 18 इयार्सनिफ्राय जागायनानै 14 इयार्ससिम जादों थेवबाबो नोंथांमोना अनलाइनखौ खालामनो हागोन। जायफोरानोखि गोसो जाना दं नैबे पस्टआव अनलाइनखौ खालामना लानो हागोन। बेनि उनाव मा होनदों रिलेक्सन दंबावो लोगोफोर। सिङाव मा होनदों Permissible relaxation in upper age limit different category are as under Sl.No हिसाबै मा होनदों शिड्युल कास्ट शिड्युल ट्राइब। Permissible relaxation age। बेहाय मा होनदों SC ST नि थाखाय 5 इयार्स आरो बेयाव सिङाव मा होनदों OBC नि थाखाय 3 इयार्स लिरदों। EWS नि थाखाय नो रिलेक्सन। PW नि थाखाय 10 इयार्स दं। नेक्स्टआव मा होनदों पार्सनेल विथ डिसेबिलिटि PWD प्लास OBC बिथांमोननि थाखाय 13 इयार्स। नेक्स्टआव मा होनदों पार्सनेल विथ डिसेबिलिटि PWD प्लास SC ST। जायफोरानोखि PWD गोलैयो बिथांमोना 15 इयार्स रिलेक्सन मोनबावनो हागोन होनना बुंदों। बेनि उनाव मा होनदों 5 नम्बराव इडुकेसन क्वालिफिकेसन मा होनदों बेहाय सेकेन्डारि स्कुल एग्जामिनेसन पास सार्टिफिकेट अफ 10 स्टेन्डार्ड हेभिं पास इन मैथमेटिक्स एंड इंग्लिश having been studied as compulsory or elective subject conducted by any recognized board of school education by government of India, state government, union territory India shall be mandatory education qualification for all provided category of GDS। GDS पस्टनि थाखाय मा होनदों लोगोफोर नैबेहाय सेकेन्डारि स्कुल एग्जामिनेसन पास सार्टिफिकेट अफ 10 स्टेन्डार्ड हेभिं पास इन मैथमेटिक्स एंड इंग्लिश। मेट्रिक पास जानांगौ लोगोफोर। बेनि उनाव मा होनदों लोगोसे मोननै साबजेक्ट लिरनो होदों बेहाय मैथमेटिक्स आरो इंग्लिश। बे साबजेक्टआ मा होनदों कम्पालसरि थाखानांगोन होनना बुंदों। जायफोरानोखि नैबे मोननै साबजेक्टआ दं देरो बिथांमोना खुनु टेनसन लानो गोनां गैया। बिथांमोना अनलाइनखौ खालामना लानो हागोन। बेखिनिखौनो बुंदों बेहाय। आरो मा होनदोंनो स्टेट गभर्नमेन्टनि आन्डाराव नैबे मा होनदों मेट्रिक पास जानाया सार्टिफिकेटआ बे जानांगोन आरोना। स्टेट गभर्नमेन्टनि आन्डाराव। बेनि उनाव मा होनदों इउनियन टेरिटरि जायना जि गोग्लैयो। बेनि उनाव मा होनदों लोगोफोर कम्पालसरि नलेज अफ लकेल लेंगुवेज। नोंथांमोना
मा लकेल लेंगुवेजखौ कम्पालसरि रोंनांगोन होनना बुंदों आरो लोगोसे बेहाय मा होनदों स' दा केन्डिडेट शुड हेभ स्टाडिड दा लकेल लेंगुवेज नेम अफ लकेल लेंगुवेज एट दा लास्ट आप टु 10 स्टेन्डार्ड स' एस कम्पालसरि अर इलेक्टिभ साबजेक्ट स' नोंथांमोना मा होनदों स' मेट्रिक पास जानायसिमहालागै नोंथाङा जिखिनि राव रोंगौ स' बेखिनिखौ नलेजाव थानांगोन होनना बुंदों स' बेखिनिखौ नोंथांमोना रोंनांगोननो लोगोफोर बेनि उनाव मा होनदों लोगोफोर नलेज अफ साइकेलिं स' साइकेल रोंनाय रोङिनि सोमोन्दै लिरना होदों बेहाय स' नोंथांमोना मा होनो एडभार्टाइजखौ डाउनलड खालामना फारसेनिफ्राय नायबा बुजिगोन लोगोफोर स' नोंथांमोननि थाखाय आं डेसक्रिपसन बक्सआव होनानै दोनखागोन स' नोंथांमोना डाउनलड खालामना नायबानो जाबाय स' आं नोंथांमोननो जास्ट इनफरमेसन हिसाबैसो नै भिडिअखौ बानायना होदों स' बेनि उनाव मा होनदों स' 17 नाम्बाराव स' आपल'डिं अफ डकुमेन्ट स' नोंथांमोना मा होनो अनलाइन खालामबा मा डकुमेन्ट आपल'ड होनांगौ बिनि सोमोन्दै लिरना होदों स' बेहाय मा होनदों Sl.No स' सिरियाल नाम्बार 1 हिसाबै मा होनदों स' नेम अफ दा डकुमेन्ट स' बेहाय मा होनदों रिसेन्ट फट'ग्राफ स' नोंथांमोना फट' आपल'ड होनांगोन होनना बुंदों स' बेनि उनाव मा होनो आपल'डिं फाइल फर्मेट स' नोंथांनि फट'आ माबायसा फर्मेटाव जानांगोन बेयाव लिरना होदों JPG आरो मा होनदों JPEG स' बे फर्मेटाव जानांगोन होनना बुंदों स' बेनि उनाव मा होनदों पारमिटेड फाइल साइज स' नोंथांनि मा होनदों फटक साइजखौ नट एक्सटेन्डिं 50 KB स' 50 KB नि सायाव मा होनदों जानो नाङा होनना बुंदों स' नोंथांमोना 50 KB नि सिङाव खालामनानै अनलाइनाव खालामबानो जाबाय बा आपल'ड होबानो जाबाय स' बेनि उनाव मा होनदों इज दा आपल'ड मेन्डेटरि अर नट स' मेन्डेटरि माने होखाथारनांगोन होनना बुंदों लोगोफोर स' नोंथांमोना बेखौ बेयो साइज हिसाबै बनायनानै आपल'ड खालामना होबानो जाबाय स' नेक्स्टआव मा होनदों नाम्बार 2 स' सिगनेचारबा बिदिनो JPG आरो मा होनो JPEG बे फर्मेटाव जानांगोन स' पारमिटेड फाइल साइज बेबो मा होनदों नट एक्सटेन्डिं 20 KB स' नोंथांनि मा होनदों सिगनेचार 20 KB नि सायाव जानो मोननाय नङानो आरोना स' नोंथांमोना 20 KB नि सिङाव खालामनानै आपल'ड होबानो जाबाय नेक्स्ट मा होनदों नैबेहाय मेन्डेटरि माने नांखाथारगोन आरोना स' नोंथांमोना होखाथारनांगोन होनना बुंदों स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन स' नोंथांमोननि थाखाय नैबे फिसा जब आपडेट मोनसे लाना फैदोंमोन स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक शेयार लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबावगार स' नोंथांमोननि थाखाय आं मोनसे भिडिअ लाना फैबावगोन स' नैबे पस्टआव माबोरै अनलाइन खालामनांगौ स' बेनि सोमोन्दै नोंथांमोननो साननैसोनि उनावनो लाना फैगोन लोगोफोर स' नोंथांमोना भिडिअखौ अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आं जि भिडिअ आपल'ड होयो बेखौ नोंथांमोना थाब थाबनो नुनो मोननाय बायदि स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन बाय बाय